आयै ओंखाम ओंख्रिफ्रा मोनखांजोब्बायमोन नामा? ओंख्रियानो गैया आइ संनो बानानै सङाखै आङो नैबे फान्थावखौसो बाथोन खालामनो नागिरबाय आं समायना आइ औ आफा नोङो बेफोरबायदि एक्टिं भिडिअ लाबायनानै जिउखौ थुंगिलांहोसिगोन नामा मोजाङै मोजां फरायलांनानै साख्रि बाख्रिफोर नागिरनो गोसो गैला नामा जोंनि गामि ओनसोलफोराव बेफोरबायदि एक्टिं खालामग्रा फाव खालामग्रा सुबुंफोरखौ मोजां नोजोरजों नाया आइ आफा बुहुमाव थांनानै थानो थाखाय सुबुंनो आदारनिख्रुइ साख्रियासो गोनांसिन नामा? जोंबायदि गामि ओनसोलाव थाग्रा सुबुंफोरनि थाखाय साख्रियासो गोनांसिन जायो आइ बिदि एक्टिं टेक्टिंफोरजोंलाय मा खामायनो हानोसै माथो दासिमबो थाइसेबो खामायनानै होफैनो हायाखै आदा अबाव थाङा? ए आं बैयावसो थांदोंमोन औ थोद ओ बन्दु हनै माथो जों लागोनि ट्रेन्डिंआव फैगासिनोलै ससियेल मिडियाफ्रावथ' बिराद ट्रेन्डिंलै बियो बिदि सब समाय मोसालाबाय थानानैलाय थाइबैसे इनकाम खालामोब्रा बेलाय माथो कलेजफ्राव थांबालाय गाइखेरसो हैबाय थायो है खामानि गैयालै बे कालसारनि मानसिफ्रा गामिखौल' बरनाम खालामनांगौ बिसोरो आइ नै गाइखेरा दे बावनो दोनदो आइ फिफान' साहाया हैदो थां नोंसो लाबोलायथारबाय आरो आयंआ दिनैबो सोलाबानो गाइखेर लाबोनो आंनोसो हरफालायबाय कलेजाव थांसां आयै दे थांदो है सालाखौ जाबाय आं नोंसाजोखौसो रायलायनो फैदों दामानि ससियेल मिडियायाव नोंसाजोआ बिराद फेमास जादों नालाय आंनि प्रडाक्सनाव लानो थाखाय रायलायफैदों फैसा मोनो बिराद फैसा मोनो
आंना प्रडाक्सना गिदिर नालाय नानिखौसो रायज्लायनो फैदों आं। माबाफोर खौरांमोन नामा सार? थारमाने नोंनि भिडिअफ्रा ससियेल मिडियायाव ट्रेन्डिं जाबाय थानायखौ नुनानै आं आंनि प्रडाक्सनाव मिउजिक भिडिअ बानायनोसो रायज्लायफैदोंमोन। जुदि आदा बाजैमोनहा मानियोब्ला। मा भिडिअ थिडिअनि खोथा रायलायदों? सोर मानसि बिलाय? मा मावनानै फैया नोंलाय गथ'? आयै बियो भिडिअ बानायग्रासो। आंखौ गावनि भिडिअआव एक्ट्रेस खालामनो रायज्लायनो फैदों। नोंसोर राजिब्ला फैसाबो हरगोन आंनो। हा माथो सानखो आदा बाजैमोनहालाय? आंनि फिसाजोखौ लांनानै जानला मोनलाल' दाखालामलाहै फंबाय। नोंथांनि फिसाजोखौ मानसि खालामनो आंनि आखायावल' हगारनानै होदो। नानि नोंखौ मानसि खालामथारगोन आङो। नोङो लाजियालासे आंनि प्रडाक्सनावल' मोजाङै खामानि मावदो। नैबे 5,000खौ लाखिथ'दो, उनाव 10,000 हरबावगोन आङो। आरो शुटिंआबो संफोरनो नालाय, संफोर फुङाव लांफैनोसै आङो। थाथ'दो। दे थांदो दे।